बेलायखेन हामबाय बेलायखेन चिनि बुबाग्रानि 116तम आसामनि सानाव बेलायखेन तंथगो हैप्पी बार्थडे चिनि माननीय चिनि बरं गोनां मन्त्रिबो साका चिनि बरं गोनां जि एमएलए बबो कामखानो साका जे बुबाग्रानि आसामनि सानाव जों तामखाय पालायखाय चिनि सिटिनि सिमी साइथांगांखाय बरखाय प्राय मुताय रग बाय बाक्सा बुबाग्रानि बसंग ब आसायनानि माने ब मुताय हायसि खायसा स्वाधीन राष्ट्र न आसो अमर कमल जे बचालक खांमानि एवं बजे खाय कलांमानि बजे बबे देश विदेश थांगै एक स्वाधीन राष्ट्र न साखला रुसना बाद থেকে চেঙ্গैनाय सारा त्रिपुरा हास्तेनो बरखा खायमानि बिनि माया काया बिनि हुकुमु मुकुमु जे क्लां थांमानि अबो बेलायखेनो खुसा जांनाय जा गां ताब सानाय मा खायसि अमनो जों स्कुल बेरेमबो एमने तो सुति गुसना खायजा त्रिपुरा हास्तेनि जत स्कुल बेरेमनो अमनो जों तिनि हम ददम खाय जों और पालाय माहाय आगरतला राजा खर जों जेबाबे हिमबतो हिमै बिनि बेनार तयै साउन्ड रिउइनाय जों जेबो फायलाय माहाय अमाहाय केनो जों जत एलाका माने जत आमचायनो खायखाय बेलाय हामजाबा एकदम खायबो दङ एवं थिनांगौ ताइबो खायजाकनाय जों नुगै दंमान ताइबो खायजाकनाय तिनि करं जागा नंनि मांपिलि तो नंनि चेनेल फायसबायनाय जेतु नं चेनेल जत त्रिपुरा हास्तेनि जत जागा दङ नरक बुंनाय जे त्रिपुरा हास्तेआव बुसुक जागाव अमाहायखाय तो हहम ददम खाय तंथ जात केग्रा लायै रोसाब लायै मुसुब लायै खमलायै बुसुकै तिनि बिनि सालो फालाय जात के खरकसा मुतायनि समतुल्य ईश्वरनि समतुल्य ब अमाहायकै तिनि आसुक कथार बहक आसायै तिनि कथार खै सामुं तांलांगै अमाहाय कुटि कुटि बरक आसायखा थैखा किन्तु केमन बुंहायखे पालायसै गैया गाबनि बागै जों तिनि कहनाय लुकरंनो फायदि बुसखांनि बिसिव दाबो रायजो सरकार एलिसे हास्ते जेबाबे जत्त जागाना पालायमानि हाय बरम रुइ पालायमा हाय जों बाहायनो तिनि क्लाब फानंथं हातिरागो फानंथं बिनि मांप्लिनो काम काय तागै नायथक चमुनि रगो तागै ताइबो बिनि बुंनो फुवार खायना बागै जों जत्त लुकरक थाने कहनाय ताबुक जारा खा गोनां माया गोनां गोबां मानसिनि लुकरक दङ तांनानै बिनि मांप्लिनो नगाना तोरना मुसुंगो हाति गाना तोरना मुसुंगो कलेज गाना ओ स्कुल गाना तोरना मुसुंगो बरक बो अन्तत मायके तनि गांखाय चिनि लाइबुमा बुइतेबो सिनाय जों साबो बुइला बुइसाय माने अबरक साबो तिनि थाङे बर थां तिनि बर तं अलाइ अ त्रिपुरा हास्तेनो साबता मै क्लांथाका तिनि बिरखं आगि सिंगार बिल तमनि तिनि महाराजा बीर विक्रमनि बुमुंखा अनेक बरक साय थका बुइनि बुं फेरनानि बुमुं फारनानि बागै हाइपानो कुबुइ कायसा तंगो सत्यमे बजयते कुबुइनो खोप्लायनाय ओ कुबुइनो खोप्लायङै तिनि ट्रक जों तिनि बुबाग्रानि बसंग तिनि मन्त्रि तिनि सीएम रखमानंखा तिनि बुबाग्रा हठात कायचिनि बुसखांगो फायै बिनिनो busuk rangsangni busuk dapana muthangna bagai dapana thansa khaina bagai kasa kubur korma kepan bo mungsapang sinia bosuru chin borno simi silo boni bagai tini borom marigo bubagra chin tawuk je tongnai bono borom marigo ebang borom ruoi tini ni chin bubagra je bini asaimani salno singtai bo kabang khai palai mana bagai chin asibad khaitung ebang singjara tongnai rabo singtai bo khlainai chin bubagra ni o ताउने बनो सिमालंग जे ताम खाया नां चिनि जे मन्त्रि जे सामानि जों फायनाय बुसखां बिसिबो जों पालखे फैलायनाय जों नायलायनाय अ जागा कायसे टुरिस्ट स्पट दंथं ओ दिनि महात्मा गान्धी संग जे जागा संमाने हाय अमायके बररक फाय बेरायै नायथथ खाय दंमानानि आबो खायजांखो गुबुन द फरनि बागै काम फोकस नाय गुबुननि द फरनो जों बारबार रिक्वेस्ट खाय ता बरबो तिनि लय जों थांबाय माने परे बरब खुमबोदां तो फायना आसा खायो ताव बरक बाहायना करं जागा बुनि दफानि बरक नय नाय माने बरक ताबु बरक चेंखा ताबु बरक बुबाग्राना चेंखा मिया चिफ मिनिस्टार स्वयं मा साका इ मक स्वयं अ बरक कथां अ बरक ने तुइनो जों तिनर दंगो तिन अ बरक तुइनो जों तिनर दंगो अंकाय बरक बरम ना दरकार बरक तिनि जों कहनाय नरगो सन्मान रेडी नरगो नंने कामी आमचाइनो जत शहर तुम जत बाजार तुम बुबाग्रानि बुमुंनो ता सकमदि महाराजगंज बाजार न अमर न नांखाका महाराजा बीर विक्रम मार्केट नि फारै बिनि मांप्लिनो कतर खाय नांगौ जत
हास्तेनि जत हाथी कतर कतर जों बानिया खायमा जागा रक रेल स्टेशन रक जत जागा बबाग्रानि मांफ्लिनो काहामखाय गन तागै तो नांगौ अबानि कोयनो फंबाय